बे बिटिसि सिक्स सिडुलखौ नांगौ ना जोंनो नैबे बिटिआरखौ जों नांगौ। जोङो रायजो राजाफोरखौ बयखौबो जों दिनै खुलुमहरबाय। रायजोफोर, जों दिनै मोनसे क्रुसियेल मोनसे आयदाखौ लानानै जों बे प्रेस मिटखौ खालामनो नागिरनाय जादों। बे आयदायानो जाबाय दिनैनि दिनाव जोंनो बे बिटिसि सिक्स सिडुलखौ नांगौ ना जोंनो नैबे बिटिआरखौ जों नांगौ। बे मोनसे गिदिर कुइसन जाबाय। बिटिसि सिक्स सिडुला जोंनि मोनसे सिक्स सिडुलनि गोहो, बेजों जोंनो गाव खुंथायनि जोंनो गोहो हरनाय जादोंमोन। ओमफ्राय दिनै बेखौनो फोजोबनानै दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै बे बिटिसिखौ सेस खालामनो नागिरदों, फोजोबनो नागिरदों। दा बेनि थाखायनो जों दिनै बिनि सायाव माखासे खेंफोरथि जों लुबैदों आरो जोंबो खेंफोरथि होनो सानदों। दा बेखौ लानानैनो फैगौ बिसायख'थियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ रायजोफोरखौ बुंदों, मोनसे क्लियारिफिकेसन होदों जे बिटिआर मावफुंनो थाखाय प्रमद बर' इउपिपिएल हान्जाखौ बोसोरबा सम होबावनांगौ, बे बाथ्राखौ दिपेन बर'आ बुंदों। दा बोसोरबाजों बिटिआर मावफुंनाया सम्भब नङा। दा बोसोरबा थांबाय, बेयाव मावफुंनो हायाखै, दा खिन्थु बोसोरबा टाइम जोंनो होबावनांगौ होननानै दिपेन बर'आ बुंदों। दा लोगोसे बिथाङा बुंबावदों जे 2003नि उनाव हाग्रामा महिलारिनिबो जथेस्थ' दुलाराय बर' फरायसाफ्रा बिटिसि सुक्तिखौ मावफुंनो समाय होदों होनना बुंदों। दा बेयावनो आं दिनै रोखा रोखा रायजोफोरनि सिगाङाव आङो खुलायै बेखेवनानै सानदों। दा दिपेन बर'आ फार्स्टआवनो जे 2003नि उनाव बिटिसि सुक्तिखौ मावफुंनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ माने सुजुग होदों होननाय बाथ्राया बे नंखाय, एखेबारे गगार मिसा, बे थगायदों, बे नङै खोथाखौ बुंदों। बे 2003आव बिटिसि सुक्ति जानायनि उनावनो जेब्ला प्रथम बिटिसि इलेक्सन जायो 2005आव, बे समाव उरखाव गोरा ब्रह्मआ बिटिसि चिफ जानो फैदों आरो बेखौनो चिफ जा खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरनि बै समनि नेताफ्रा बे माने दिपेन बर'मोनहा उरखाव गोरा ब्रह्मखौ चिफ खालामनो थाखाय माने बिटिसिआव दावराव दावसि खालामदों आरो बिथांमोनहा बिपिएफ हान्जा गावस्रानायखौ बिथांमोनहा खालामदों। बै समाव माने उरखाव गोरा ब्रह्मखौनो प्रजेक्ट खालामनानै बुलाय सोलाय खालामदों। बिटिसिनि प्रथम इलेक्सनाव 2005आव फार्स्ट बुलायजेनग्राबो बे उरखाव गोरा ब्रह्म। दा बिथांनि नेतृत्वआवनो 2 नं खुंगुरि एलपि स्कुलनि माने भट ग्रहन केन्द्रआव सासे प्रेसिडेन्ट अफिसार सुरन चन्द्र नार्जारि होननाय देबरगावनि मास्टार, बेखौ माने गन्थं मोखां सौख्रुबनानै थै लाला गहोदों। दा गथिखे बे 2005नि बिटिसि इलेक्सनाव बुलाय सोलाय खालामजेननायाबो उरखाव गोरा ब्रह्म, बिनिफ्रायनो बुलाय सोलाय जाजेनदों। दा उरखाव गोरा ब्रह्मआ आरो लोगोसे एबसुआ दायथ' दंमोन जे बिटिसि एकर्ड जानायनि उनाव जे बिटिसि एकर्डखौ मावफुंनो थाखाय बिसोरो ज' ज'सो मावलायनांगौमोन, हाग्रामा महिलारिखौ मदद होनांगौमोन, ज' ज' मावलायनानै खामानि मावनांगौमोन। खिन्थु बिसोरो ज' ज' मावलायनानै 2005नि इलेक्सनाव हाग्रामा महिलारिखौ होखारनानै उरखाव गोरा ब्रह्मआ चिफ जानो नागिरनानै माने बिपिपिएफआव गावस्रानाय लाबोदों, बिपिएफआव गावस्रानाय लाबोदों। दा गावस्रानायनि मुल दायनिगिरिया उरखाव गोरा ब्रह्म आरो एबसु। दा दिनै दिपेन बर'आ जे बुंदों जे माने हाग्रामा महिलारिखौबो बिटिसि सुक्ति मावफुंनो थाखाय जथेस्थ' सुजुग होनाय जादों होनना बुंदों। दा बे मिसा खोथा, बे थगायसुला थगायनाय बाथ्रा बुंदों। आरो दाना लोगोसे बे बोसोरबाजों बिटिआर सुक्तिखौ मावफुंजोबनो हायाखै, सम नाङो। दा बिनिखायनो फैगौ इलेक्सनाव इउपिपिएलनि हान्जाखौ सापर्ट खालामनांगौ होननानै माने दिपेन बर'आ खुलायैनो एनाउन्स खालामदों जे टाइम नांबावगौ, बोसोरबा टाइम होबावनांगौ प्रमद बर'नो बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनो थाखाय। दा बेखौ प्रेस मिटनि गेजेरजों खुला खुलि बुंनायदों। इथिबायदि दा माने एबसुनि सेंग्राफ्रानो दिनै गामि गामि हाबनानै फैसा रानदों, अबेबा बुलाय सोलाय खालामदों। दा बिथांमोनखौ एक्टिभलि इउपिपिएल जानानै इलेक्सनाव ओंखारनाय जों बेखौ नुनो मोन्दों। दा दिनै बिनि गेजेराव जे बिथाङा जे बुंदों जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा, दा बेयावनो आं माखासे कुइसन रायजो राजानि जानानै बयबो जानानै आङो खालामनो लुबैदों। बे कुइसनखौ दिपेन बर'आ होनांगौ आरो बेखौ सानथामनि गेजेरावनो बिथाङा रिप्लाइखौ होनांगौ। आरो बे रिप्लाइखौ जुदि बिथाङा होनो हायाब्ला खुनुदिन बे इलेक्सनाव ओंखारनायनि माने बिबान लानो मोना, एबसुखौ इलेक्सनाव ओंखारहोनो नाङा आरो इलेक्सन केम्पेइन खालामनायनिफ्राय बिथाङा थाखा फैसा रानबाय थानायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। आं बेखौ दिनै रोखा रोखा रायजो राजानि सिगाङाव आं बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंनाय जायो। फार्स्टआवनो आं बुंनो लुबैदों, दिपेन बर'आ अबे बिटिआरनि अबे सुक्तिखौ मावफुंजानो लुबैदों, आं बेयाव सिगाङावनो बुंनो लुबैदों। दा बिटिआर सुक्तिनि बे माने गुदि रायफोरनाय फ्रन्ट पेजावनो बेयाव दङ 9 नम्बर लाइनाव स्टेन्डआव बेयाव बुंदों, आं फरायनानै खोन्थानोसै। Negotiations were held with Bodo organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam होनदों। माने बिटिसिनि उनाव बिटिआरखौनो कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन जाबाय होनना बुंदों। आरो बे कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सलिउसन आरो गोदानै आसामखौ खुनु बुखावनाय जानाय नंला, आसामनि बाउन्डारि बेनो थासिगोन, जोङो रायजो नांला होननाय जादों। दा बिदिब्ला नोङो बे रायजो नांला होननाय बे बिटिआर सुक्तिखौ नोङो दिपेन बर'आ बोरै मावफुंनांगौ होनना बुंखो? दा बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनाय जायोब्ला बेखौ जुदि गभर्नमेन्टआ मावफुङोब्ला, बिनि आयेन जुदि पास जायोब्ला, अब्लाथ' आसामाव खुनुदिन बुखाव जानाय नंला आरो जों बड'लेण्डखौ खुनुदिन मोननाय नंलिया, बड'लेण्ड जानाय नंला। अब्ला बड'फा जे गोथाव सिमां दंमोन, गोथाव थांखि दंमोन गेरेमसा बर' हारि दानायनि, बड'लेण्ड रायजो सोरजिनानै, अब्लाथ' माने जानाय नंला। होमबाथ' बड'फानि थांखिजोंबो बड'फानि सिमांजोंबो नोंथां खाबजायाखै, बेरेखा थांबाय। दा गथिखे अब्ला बे नों रायजो नांला होननाय बे सुक्तिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामजानो लुबैयो? दिपेन बर'आ बे जबाबखौ होनांगौ, आं बिथांखौ दा सिगाङावनो बुंनाय जायो। आरो बिनि उनाव नैथियाव आं खावलायनो लुगैयो, 3 number alteration of area of BTD बे होननाय दं। आरो बे 3 नम्बरनिनो 3 साब क्लस 2 आं बेयाव बेखौ खोन्थानो लुबैदों। बेयाव लिरदों exclusion of villages currently under BTD which are contiguous to non-six scheduled areas and have majority non-tribal population। बे 6 शेड्युल एरियाजों बाउन्डारि नांजाबनानै थानाय बेसेबां नन ट्राइबेल गामिफोर दङ, दा बे गामिखौ दानख'गोन ओरै होनना बुंनाय जादों। दा बे गामिखौ दानख'योब्ला दिनै बिटिसिनि जायनाखि बाउन्डारि, बे बाउन्डारिया माने सेदलिब्लि जागोन। दा दिनै बिटिसिआव जोंहा 3079था गामि दङ। बे 3079था गामिनिफ्राय जुदि गामि दानख'योब्ला दा जोंनि बिटिसिआ मा रोखोम जागोन? दा जों हिसाब मोननाय जायो बादिब्ला बे नान बड'फ्रा दाबि खालामदों जे गामि दानख'नाय सुक्ति खालामनाय लोगो लोगोनो दिनै बिटिसिनिफ्राय गासै 1150 गामि दानख'नांगौ होननानै दाबि खालामदों। दा बे 1150था गामि दाबि दानख'योब्ला अब्ला बिटिसिआव मात्र 2929 खान गामि थायो, आउट अफ 3079, माने only 2929 villages will remain, बेल' गामि थागोन। अब्ला जोंनि बिटिसिनि बाउन्डारिया बोरै जागोन, बोरै थागोन? दा बे आं दा बेखौनो कुइसन खालामो, नों बे गामि दानख'नायखौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंखो? दिपेन बर'आ बिनि जवाबखौ होनांगौ। आरो बेजों लोगोसे बे 3 साब क्लस 3आवनो होननाय जादों बेयाव जे माने बिटिसिआव गासै माने 60था समस्ति बारायगोन ओरै होनना बुंदों। दा प्रेजेन्टलि बिटिसिआव 40था समस्ति दं। बे 40थानि गेजेराव ट्राइबेलफ्रा 30था रिजार्भेसन दङ, अनलि 10थायाल' गुबुननि, 5थाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ आरो 5थाया अपेन, दा 10थायाल' गुबुननि, दा 30थाया जोंनि। दा बे 30थानि जायगायाव जोंनो होखानाय जायगायाव दिनै जुदि 60था जुदि सिट बारायोब्ला बेसेबां जोंनो होनो नागिरदों? दा बेखौ जोङो नैबे 3 साब क्लस 3 बेखौ जों फरायबानो मिथिनो मोनो। दा बेयाव लिरदों जे माने बिटिसिआव सिमा बारायब्ला, कनस्टिटुन्सि बारायब्ला गासै 60था बानायनाय जागोन। आरो बे 60था जुदि कनस्टिटुन्सि बानायब्ला बिनि जायगायाव 10% पार्सेन्टेज हिसाबै ट्राइबेलफोरनो होनाय जागोन होननानै बुंदों। अर्थात 60था जुदि समस्ति बारायब्ला माने 10% होयोब्ला जोंनो 60था जायगायाव 6थाल' सिट दोनगोन होननाय जादों। दा 6था सिट मोनोब्ला जोङो अब्ला बिटिसिआव जोंहा 30था दंखायोमोन रिजार्भेसन 40थानि गेजेराव, अब्ला दिनै नोङो 60था बारायनायनि उनाव जों 6थाल' जों सिट मोनगोन बिटिआरआव। अब्ला नों बे बिटिआर सुक्तिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंखो दिपेन बर'आ? बिनि जवाबखौ दिपेन बर'आ जोंनो होनांगौ। ओमफ्राय लोगोसे 4.4 बेयाव लिरदों। बे होदों माने बिटिसिनि एक्जिकिउटिभ माने काउन्सिलखौ बिटिसिखौ सालायगोन सिइअ आननाय जादों। सिइअ सालायसिगोन, बेयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि थानाय नंला। सिइअ दा सिइअआ कम्पानियाव थायो, अबेबा माने प्राइभेट कम्पानि इन्डास्ट्रि बेफोराव थायो, ओमफ्राय बे माबायाव थायो पन्सायति राज सिस्टेमाव बे थायो। दा बे सिइअखौ बोरै नोङो मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट सिक्स शेड्युलनि एरेन्जमेन्ट बे सेक्रेटारियाव बोरै नोङो जायगा होनो नागिरखो, बोरै इमप्लिमेन्ट खालामफिनखो, जेराव रायजोखौ सासन खालामो IAS अफिसारफ्रा principal secretary, secretary, joint secretary, deputy secretary सालायो। दा सिइअ सालायब्ला मा जागोन बियो बे बिटिसिआ? बोरै नोङो कम्पानियाव सालायग्रा अफिसारखौ बोरै बेयाव हरनो नागिरखो, बेखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनो नागिरखो? अब्लाथ' बिटिसिआ थालिया। दा दिनै बेखौ दिपेन बर'आ रायजो राजाजों क्लियारिफिकेसन होनांगौ, खुला भाबै बे बुंनो हानांगौ। दा जों बेखौ खावलायनाय जायो। आरो बिनि उनाव जों खावलायो नै 4.6आव होनदों जे बिटिआरआ माने डिसिफोरनो पावार हरगोन ओरै होननाय जादों। डिसिफोरनो पावार हरगोन आरो बे डिसिफोरनो पावार हरनायखौ डिसिया मावफुंनानै बेखौ माने सिइअनो बिटिआरनि सिइअनो होगोन आरो सिइअआ बिटिआरनि सिएमनो रिपर्ट होगोन, बिदि होननाय दं बेयाव। दा नों बोरैहाय माने बे 4.6 बादिबा डिसिनो बोरै पावार हरनो हायो? बिटिसिआ बे सिक्स शेड्युला डिसिजों सोमोन्दो गैया। डिसिफ्रा आसाम गभर्नमेन्टनिसो, डिसिया आसाम गभर्नमेन्ट आन्दारावसो मावो, बे जोंनि बिटिसिनि कन्ट्रलाव थाया। बेखौ बे बिटिसिनि एकर्डआव लिरनाय दं। दा दिनै नों जुदि माने डिसिनो पावार हरोब्ला अब्ला बिटिआरआ मा पावार थागोन डिसिनाव थाङोब्ला? दा दिनै बे सुक्ति बादिनो दिनै बिटिआरआव मा जागासिनो दं? दिनै डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिफ्राव दिनै डिसिफ्रा चेयारमेन जायो। दा डिसिफ्रा जुदि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटियाव चेयारमेन जायोब्ला बे इएमफ्रा मा खामानि दालाय? बे इएमफ्रा थांनानै डिसिखौ बे चेयारमेनखौ सार होनना बुंनांसिगोन नामा? बोरै बुंनांगौ बियो? इएमफ्रा बोरै सासे माने डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि चेयारमेनखौ बोरै माननीय महादय बोरै होननांगौ बियो? दा दिनै बे सुक्ति गेजेरजों दिनै डिसिफोरखौ दिनै डेभेलपमेन्ट कमिटिनिबो चेयारमेन खालामनाय जाबाय। आरो डिसिफोर जुदि पावार हरोब्ला बिटिसिआव खुनु पावार थानाय नंला, बिटिसिआ गावनो खुंनायनि गोहो गैला, बिटिसि पावारा जोबनोसै। दा गथिखे बे डिसिनो पावार हरनाय बे सुक्ति 4.6खौ मावफुंनो थाखाय दिपेन बर'आ बोरै बुंदों, बोरै टाइम बिबावदों, प्रमद बर'नो भट होनांगौ होनना बोरै बुंबावदों, बेखौ रायजो राजानो क्लियारिफिकेसन होनांगौ। दा बिनि अनगायैबो नोङो नैबेयाव 4.7आव जुदि नोङो माने आसामनि मिनिस्टारफोरखौ माने मोनसे ट्राइपार्टाइट मेकानिजमनि गेजेरजों बिसोरनो दायथ' रायजागोन, बेबायदि मोनसे सुक्ति खालामनानै लाबोनो थाखाय दिनै मा खालामदों बिटिसिआव दिनै आसामनि मन्थ्रिफ्रा दिनै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावबो दिनै इनचार्ज जानानै दं। क'क्राझार माने डिस्ट्रिक्टआव उरखावग्रा ब्रह्मआ बिटिसिनि इनचार्ज, डिस्ट्रिक्ट इनचार्ज। ओमफ्राय माबायाव चिराङाव अशक सिंघाल बे इनचार्ज, बाक्सायाव पिजुस हाजरिका माने माबा इनचार्ज, ओमफ्राय अदालगुरियावबो बिदिनो माबाया इनचार्ज, स्नि मन्थ्रि बे इनचार्ज। दा गथिखे दिनै नोंसोरो दिनै बे सुक्ति खालामनानै 4.7नि गेजेरजों दिनै मन्थ्रिफोरखौ दिनै बिटिसिनि इनचार्ज खालामना हरजोब्बाय। दा बिसोर जुदि साफा साफा जुदि बिटिसिआव डिस्ट्रिक्ट कमिटिफ्राव जुदि बिसोरो इनचार्ज जायोब्ला अब्ला बे बिटिसिनि इएमफ्रा बे सिक्स शेड्युला मा पावार थागोन? दा दिनै दिपेन बर'आ बेफोरखौ दिनै क्लियार होनांगौ, जों बेखौ बुङो। आरो बिनि उनाव जों लुबैबावदों नैबेयाव मोनसे 6.2 लिरदों The Government of Assam will notify Bodo language in Devanagari script as an associate official language in the state होनदों। माने बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जागोन होननानै दिपेन बर'मोना सुक्ति खालामना लाबोदों। बे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिपेन बर'आ बोरै प्रमद बर' माने भट थिनखो? दा दिनै बर' रावा नैबे बिटिसि एकर्ड बादियै 8 शेड्युलाव हाबबाय बर' रावा, आरो 8 शेड्युलाव हाबनायखायनो दिनै बर' रावा बिटिसिआव अफिसियेल रावखा। आरो बेबायदि अफिसियेल राव जाखांनायनि उनावबो 2020आव जिथु 8 शेड्युलाव हाबबाय बर' रावा, बेनि थाखायनो 2026आव बर' रावखौ आसाम स्टेटनि जेरावबो डिस्ट्रिक्टआव एस'सियेट अफिसियेल राव होननानै दिनै आसामाव बेखौ माने बिल लाबोनानै पास खालामनाय जाबाय। दा गथिखे दिनै नोङो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौ होननानै दिनै बोरै बुंनो हाखो? नै जार फले दिनै बिटिसिआव बर' रावा अफिसियेल रावब्लाबो दिनै बेखौ मा खालामदों? दिनै आसाम सरकारा थांनाय एप्रिल दाननि 14 थारिख खालि असमिया रावखौसो माने अफिसियेल राव घोषणा खालामबाय, ओमफ्राय लोगोसे बर' राव आरो इंलिस रावखौ बाहायफानो हागोन होननानैल' बिदि बुंनाय जाबाय आरोखि। दा अब्ला बर' रावखौ नेग्लेक्ट खालामनाय जाबाय। दा गथिखे दिपेन बर'आ बेखौ क्लियार बुजायनांगौ, बोरै बे एस'सियेट अफिसियेल रावखौ बोरै अफिसियेल माने इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा बुंदों आरो बेनि थाखाय बोरै प्रमद बर'खौ सापर्ट खालामनांगौ होनना बुंदों, बेखौ बिथाङा क्लियार बुजायनांगौ। आरो नैबे 7.2आव लिरदों, "Government of Assam will take effective measures to protect Khas land, grazing land and water bodies from illegal encroachment" होनना बुंदों। बे 7.2आव जेसेबां गभर्नमेन्ट लेन्ड, खास लेन्ड दं, ओमफ्राय वाटार बडिस दं, बे गासिबो हाफोरखौ आसाम गभर्नमेन्टआसो गासिबो नायजोबगोन, बेंजोबगोन, एनक्रचमेन्टनिफ्राय बेफोरखौ होबथागोन ओरैनो जादों। दा दिनै जार फले दिनै आसाम गभर्नमेन्टआ बे हाफोरखौ आवग्रिना लादों आरो जायगा जायगा बायदिसिना खामानि मावफैदों, बिथांमोना गावसोरनि गोसोबादि बाहायफैदों। दा बेफोरनि थाखायनो दिनै जों रिभिनिउ मोननो हायाखिसै। दिनै माने दैनिफ्राय बेसेबां रिभिनिउ कालेकसन जायोमोन, बे अन्थाइ बालानि बेफोर गासिबो दिनै बिटिसिआ मोना। दिनै बे गासिबो आसाम गभर्नमेन्टआव थांजोब्बाय, बिसोर रिभिनिउ कालेकसन खालामो। दा दिनै बेफोरबायदि सुक्तिखौ बोरै मावफुंनांगौ होनना बुंदों। दा दिनै बेफोरबायदि सुक्ति होनायनि थाखायनो दिनै गभर्नमेन्ट खासा माने रिभारेन एरिया, ग्रेजिं फिल्ड बेफोरखौ नोङो आसाम सरकार हरनाय लोगो लोगोनो दिनै गोबां बर' फिसाफोरखौ होखारनाय जों दिनै नुगासिनो दङ। फाग्लिझरा पर्बतझरानि बासबारिनि फाग्लिझराव 3600 बिगा हा दिनै माने आदानि कम्पानिनो हा लाफैनो नागिरदों आसाम सरकारा। दिनै बेखौ प्रमद बर'आ दिनै हगारनो थाखाय दिनै नटिफिकेसन दिहुनदों, अर्डार दिहुनदों बिटिसिनिफ्राय। दा दिनै बेबायदि गिलु बालु गाज्रि एकर्डखौ बोरै मावफुंनांगौ होननानै दिपेन बर'आ बुंदों। दा बेखौ क्लियार होनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो बिनि उनाव आरोबाव जों गोलाव खोथा बुंला। नैबे 9.4, 9.4आव होनदों जे जेसेबां माने एनडिएफबि केडारफोर जेल जानाय दङ, दा बिसोरखौ जायफ्रा हाइनास केस नङा, बे हाइनास केस नङैखौ माने आयेन बादियै बिसोरखौ नायनाय जागोन ओरै होनदों। खिन्थु हाइनास केस गोनां जायफोर दं, बिसोर गनायनि बाथ्राखौ जेबो बुङाखै। दा दिनै रन्जन दैमारिया जायफोर गवाखै, दिनै गोबां एनडिएफबिनि केडारफोर दं जायफोर दिनै जेलनिफ्राय गवाखै आरो गनायनि बाथ्रा गैया, बिसोरखौ जेल जाहोनांगौ होननाय बाथ्रासो बेयाव इनडाइरेक्टलि लिरनाय जादों। दा बेखायनो बेफोरबायदि सुक्तिखौ बोरै दिपेन बर'मोनहा बे इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै प्रमद बर'खौ सापर्ट खालामनांगौ, माने 5 बोसोरनि थाखाय सुजुग होबावनांगौ होननानै बोरै बुंदों, बेखौ दिनै दिपेन बर'आ बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। जों बेखौ दिनै फुरायै रायजो राजानि जानानै जों मोनसे प्रेस बिनि गेजेरजों बिथांखौ बुंदों आरो बिथाङा बेखौ 3 साननि गेजेराव होनांगौ। आरो बिथाङा बेखौ जुदि रिप्लाइ जुदि होनो हायाब्ला बिथाङा बे दानि बे फैसा रानलाबायनाय एबसुनि सेंग्राफ्रा ओमफ्राय इउपिपिएल जानानै केम्पेइन खालामनाय बेखौ बन्द' खालामनांगौ, बेखौ होनो हायाबा। आरो बेनि उनाव नैबे माखासे जायनाखि माखासे एग्रिमेन्टफोर दङ, बे पेकेजफोर, बे पेकेजफोरखौ जों जेबो बुङा। माने पेकेजफ्रा माने गभर्नमेन्ट थायोब्ला, गभर्नमेन्ट सालायोब्ला बे पेकेजफोरखौ जों ओरैनो मावफुंनो हाखायो। गथिखे दिनै बेखौ जोंहा बिनि सायाव रिप्लाइ बिनाय एबा जोंहा रिप्लाइ जों लुबैनायनि बाथ्रा गैया। दा जों जाखिनि बाथ्रा बुंबाय, बे बाथ्राखौ जोङो दिपेन बर'नाव खावलायबाय, बिथाङा जाहाथे रिप्लाइ थाबनो होयो। आरो लोगोसे जों रायजो राजाखौ खावलायो, रायजोफोर, बे दिनै बिटिसिया जोंनि थाखाय माने थैस' थांस'। बे बिटिसि पावारखौ जों हगारनो हाया आरो बे बिटिसि पावारखौ जों जेरैबाबो लाखिनांगोन। आरो बे बिटिआरआव जेबो पावार गैया आरो बे बिटिआरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामोब्ला, बे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामोबा जोंनि सिक्स गोहोआ थानाय नङा, जोबगोन। जोंनि मोनखानाय जायनाखि खमथा बे जोबगोन। बेखायनो फैगौ जायनाखि बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव जों बयबो बे बिटिसि सुक्ति खालामग्रा, बिटिसिखौ जाय गाबथाग्रा, जों बेनो भट होनो थाखाय जों बयबो खावलायो। नांगोल सुबैयाव भट हो, जों बेखौ खावलायो। आरो बेयाव बिजेपिनो जों भट होनो नाङा। बिजेपिया दिनै जोंनि बिटिसिनि पावारखौ दिनै मोखाङाव लांगासिनो दं। दा दिनै। बिजेपिनिनो एमपि दिलीप सइकिया, जाय दिलीप सइकियाखौ दिपेन बर'आ माने एबसुनि प्रेसिडेन्टआ एर'प्लेन गाखोलायनानै दिनै बर' फिसाफोरखौ भट होनांगौ थिनदोंमोन, भट होदोंमोन आरो भट होनानै देरहादोंमोन। बे बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दा दिनै बे दिलीप सइकिया दिनै उल्था बुंगासिनो दं जे मोननै गोहो थानो मोना, बिटिसि 6 शेड्युल थानो मोना होनना बुंदों, आरो लोगोसे ट्राइबेल बेल्टआव थानो मोना होनना बुंदों, आरो लोगोसे हा हुनि खमथा बयबो मोननांगौ बे बाथ्राखौ बुंदों, बयनोबो इकुवेल राइट्सखौ होनांगौ ओरै होनना बुंदों। दा बेबायदि मानसिखौ दिनै बोरै जोंनि दिपेन बर'मोना बोरै सापर्ट खालामखो, जों बे गिदिर मोनसे कुइसन थाबाय। आरो जोंनि रायजो राजाफ्रा खुनु बिजेपिनो भट नाङा, बे बिजेपिया जोंनि 6 शेड्युल खमथाखौ मोनफा मोनफा दिनै फोजोब्बाय। बेनिखायनो रायजोफोर जों बिसोरो खुनु दिन लिंक लानो नाङा, बिसोरखौ जों सापर्ट खालामनाङा। आरो लोगोसे जायफ्रा दङ दा बेयाव बिसोरबो ओंखारबोनांगौ, बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै दिनै बे बिपिएफआव फैनानै जयेन खालामफैनांगौ, सापर्ट खालामफैनांगौ इलेकसनाव, जों बेखौ खावलायो। बिटिसि बासायनो थाखाय, नैबे बिटिसिखौ बासायनो थाखाय बयबो रायजोफ्रा ज' जानांगौ, जों बेखौ खावलायो। आरो लोगोसे कंग्रेसआव सोरबा दंब्ला बा गुबुन पार्टियाव सोरबा दंब्ला बिसोरबो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय फैनानै ज' ज' गाबथाफैनांगौ, नङाब्ला जोंनि बिटिसिनि खमथा जोबनोसै, जोंनि पावारा जोबनोसै। रायजोफोर जोंनि जायनाखि थै दान होनानै मोननाय, जों जिउ गारना मोननाय, जों गोबां सेक्रिफाइस जों मोननाय बिटिसि बे थानाय नंला। बेनिखायनो बयखौबो आं खावलायहरबाय, बयबो जाहाथे फैगौ इलेकसनाव ज' ज'नो जाहाथे बिटिसि बासायनो थाखाय जों नैबे नांगोल सभायाव भट होनानै देरहासार खालामो, आं बेखौ बयखौबो खावलायहरो।